थांसै थ' फाइफोर आंहा राजिब थौदो थांसै दालाय मा खालामबाय थागोन नोंलाय ज' लोगोफोर थांसै जोङो नायदो साइकेला स्टार्ट होबाय दाना गावबा गावनि नायदो फाइफोर जों मायाव दंफैयो दायो नै आंजों लोगोआव दङ खोरोम बर' आरो बेयाव दङ सासे जोंहा राजिब भाई मा खबर हेलो ब्रो इधर देखो ब्रो कैसा है लवर क्या बोला तूने दाम खमै पोक' C31 मबाइलजोंनो माबा बनायदों न'फोरा दामि माथो हेलो फ्रेन्ड्सफोर नै जों मायाव दंफैयो दायो दिमाकुसिनि खना खनला जायगायाव जों दा हाबगासिनो नायबाय था भिडिअखौ जोबजासिम जों दा स्कुलनिफ्राय डाइरेक्ट न'आव थांनो नागिरदों न'आव थाङालै स्कुलनिफ्राय बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा तो जों दा टार्निं मोनबाय लामानि टार्निं बै मोनसे थांगोन भाइफोर बिथिंजाय ओइ मा जाखो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का स' भाग्या जोंना गोलैसिगौमोन दायो नै बेनो मा जायगा मोनखो मिन्थिलालै आन्दायसिजोब्बाय हले न'आव थांगोनानो सहैगोन ना सहैलाथाय पात्ता गैला दे ब्र' हेल' लोगोफोर नै जों दा बेखौ मा गामि होनोमोनलै भाइ मा पक'टिया गामि सफैबाय जों नै नोंगौना नोंहा मिथिया आरो लोगोनि खुगानिफ्रायसो खोनादों पक'टिया मारबाय गामिया पक'टिया मारनो दिनै खोनादों भाइ लोगोफोर बे नामखौ पक'टिया गामि सहैगोन ना सहैयालै जोंलाय न'आवलाय गोरोम भाइ बिथिं थांमार दा दिनैसो फार्स्ट टाइम माने एग्जाम जोबनाय लोगो लोगो जों बिथिं फैखाबाय सिजोंनो लास्ट एग्जाममोन ना बिनि थाखाय बागानबो दंलायबाय माथो पक'टिया गामियावलाय नायदो बागान मैदेर थायदां माथो ने खोरोम भाइ थायो बे बागानाव खेबसे नुनाय बायदि नांगौमोन आं मासे हास्रिस्रि गामिरा बेलाय मानसिफोर सासेबो थांनाय नङा माथो स्टुडेन्टफोरखौनो जोंल' नामालै स्टुडेन्टफोरा बेयावलाय खोरोम भाइ जोंल' ने जोंखिनिल' माथो गिथावनासो जायगाफोरा बाला रावबो थाया ओइ सानै हौवा हिन्जाव थांदों बिथिंजाय न'फोराबो हास्रि खुस्रि गोजा माथो गामिबाबो दावराव दावसिबो खोनाया गामियाथ' मोजाङानो र' बाहाय नै बारि बागान बुंफुजोबनाय गामिफोरा पक'टिया गामि बियो सहैबायानो लोगोआ नै जोंना सासेया दनथार डेन्जार साइकेल सालायनो हायो जोंसो हायालै ना खोरोम साइकेल सालायनो नैलै खुथिया साइकेल साइकेलजों फैनांगासिनो जोंना हिर'आ खोरोम हिर' बिथिं सासे दंबावो राजिब नै टार्निं लाबाय जों मोनमारसिगोन दासो गोसोखौ सान्थि नांबायलै खारला मेन लामा दासो सान्थि नांबाय गोसोखौ भाइ मेन लामा मोननायनि थाखाय हेल' ब्र' हेल' साबसक्राइबार नै जोंना साबसक्राइबार लोगोफोरा माला सहैगोन रा न'आवलाय साइकेल सालायनो बाजोब्बाय हेल' खोरोम भाइ बादोंना बायाखै साइकेल सालायनो बाजोब्बाय ना थै साइकेलसोलै बाइकफोरबो गैया माबा जोनोम जानानै बाइक गंसेखौ बायनो हाला नामारा जोंलाय साइकेलजोंनो
क्लास 1 निफ्राय थाबायनानै 5 सिम 6 निफ्राय जेने तेने थाबाय 8 सिम दा 9 निफ्राय आरो फार्स्ट इयाराव साइकेल सलाय इसेबां गोजान स्कुलाबो आयु मा जागोन लोगोफोर नोंसोरबो साइकेल सलायोना सलायालै लोगोफोर मा सासेबो सिख्ला स्टुडेन्ट लोगो मोनलाङा जोंनालाय खाफ्रानो गाज्रि नामालै जोंना दिनै खोरोमबाय गोसा बुंग्रा भाई खोनायाखै खाफाल गाज्रि होनबाना थोद मा खाफाल लाना फैखोरा एग्जाम दिनै एग्जामा लास्टमोन सिख्लाफोरजों एसे रायलायलांनो सानदोंमोन सिख्लाफोरानो सासे फैनो रोङाखै थोद बालुलुसो नांबायलै मरापाटि गामि मोनफाय जों दा मरापाटि नायदो गिथावना जायगा मरापाटि हाथि थासै बेयाव मैदेरफोर बेखिजा हारसिं मानसि फैबाथाय सेसखा आरो मरापाटि गामिखै खाट्रा जायगालै Lebat. दाय जों मरापाटि गामिखौ बारनानै बरतल गामियाव मोनहैबाय स्कुलनिफ्राय फैयै दहायनिफ्रायनो साइकेल सलाय जों गामियाव जोब्बायलै मा खालामनो बाइकबो गैयाना दहायनो बुंखांबाय बाइक दंना गैया माला मोनगोनब्रा बाइकखौलाय जोंलाय साइकेल बोरायजोंनो माला स्कुलाव थांबाय थागोन बाय स्कुलखौनो गारगोन बायदिसो नांजोब्बायलां कुछ भी बुरिया साइकेललै बाइकबो होनो हायाना बिमा बिफाफोरा दुखियाना बिनि थाखायनो होनो हाया ओइथिंजाय नायलाय गथ'फोरानो बाइक लायलाय जोंसो माला मोनगोन गथ'फोरानो बाइक लायै सलायो जोंथ' देरबावबायसो बाइकबो मोना साइकेल बोरायजोंनो सलायनांगासिनो दा जोंनि सक मोनफैबाय नायदो बेनो जोंनि सका फाय नोंथ' दा थांनांसिगोनलै थांबावनांसिगोन नोंथ' दे होमबा बिदाय लानोसै ना थांदो ब्र थांदो ब्र दे नै आसोला जोंनि गामिनि बे न' सफैमारबायलै दानाबा गोसोखौ सान्थि नांबाय दा न' नङा माने गामि सफैबाय गामि एलपि स्कुल दं ओइ थांसै नोंबो दे आंहा दासो न'आव सफैदोंलै थांबावनांबाय लोगोफ्रा आंखौ गालांजोब्बाय मालाय बिसोरा खाथिना एसे बाहाय आंसो गोजानथार दा सफैदों आंबो नै मेंजोब्बाय साइकेलजों भिडिअखौ नायनानै मोजां नांबा साबस्क्राइब शेयार आरो लाइक खालामना होबानो जाबाय ना आंखौबाबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर
बिदिबा दिनै भिडिअ बिदिनोसै